खुलुमबाय लोगोफोर दिनैनि जोंहा बर'दिननि ओंखाम जागोन नालाय बेवहाय नै जोंनि आइजोफोरा खामानि मावदों आरोना लोगोसेयैनो होमब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थानोसै साहा लोंनोसै ना नै जोंहा दिनै बर'दिननि साहा लोंनोसै आरो सोरबा नुफेरबायना खेराइयाव साहा फुदुंनाय आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों आरो फुदुंग्राया नै खेराइयाव साहा फुदुंनाया गोथाव जामारगोनदां गोथाव जागोन नुफेरबायना सोरबा नै बिराद मोजां गोदौबाय आरो सोरबा फुल ओमफ्राय बिथिं मैगं हादों आरो नै ना माखासे आइजोफोरा दे आइजोफोरा नायहरदो एसे देनां नायनांगौ जोंहा देनां नायनांगौ दे आइजोफोर दे मैगं हादों सोरबा बानलु हादों मा खालामदों बानलु सायदों ना बानलु सायदों मटर बिथिं फानलु माथो दे ना मा खालामदों आलु दे आब' बर'दिननि ना बर'दिननि ओंखाम जानोसै जोंहा ओमफ्राय नै अमा बेदर संसिगोन ओमफ्राय बिथिं बेदर गोदानायखौ दिन्थिनोसै आरो बेदरफ्राबो बेयाव रेडि दंजोबो नै ना दाउ बेदर गोदादों दाउआ मा लकेल ना ब्रयलार लकेल ना लकेल देनां नायनांगौ जोंहा बर'दिननि बिराद गोथाव संनो रोङोलै संग्राफ्रा बेनिया बे मोखांखौ नुवासै माथो मोखांखौ दिन्थिनांगोन गोथाव संग्राखौ दिन्थिनांगोन र' नै बरिया संनो रोंखायो होमबा मा नाम मिजिं दे नाखौलाय जि साफा सुदोंनो मालाय सिथ्रिजों खुलायथारो माथो ओरैबायदि साफा संखायोलै बिराद साफा सङो हरिसिङानि आरोना हरिसिङा मण्डलिनि नै गिर्जा बिथिं एसे दिन्थिबावनोसै गिर्जाखौबो बेखिनि आरोना लोगोफोर नै बिथिं साइडजोंहाय संदों आरो बे गिर्जानो मोखांखौ उनाव खिथानोसै भिडिअ নহয় मोटू डेमो फोटो मैगं हाग्राफ्रा साहा लोंबाय जोंहा होमबालाय लोंनोसै आंहाबो एसेल' जाबाय दे जाबाय र' आं दा जानोसै साहा लोंनायखौ होबावनोसै नै मैगं हाग्राफ्रा साहा लोंबाय आरोना मावलांबाय थानोसै लासै लासैनो होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आङो जोंहा